आरो नै बिसिमखा नै दागा एकदम गाइस गोजौ फारबा लामायाव गोमोन जानोना बिदि जावजाखौ जानो नोंसोर एभ्रिवान बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव हाजोआव फैलायबाय जों दुगैनो आरो नेवलिबो जालांलायसैलाय जोङो दाख्लैथ' थांदों बेलेग हाजोआव थांदों ओमफ्राय नै दिनै गामि खाथिनि हाजोआव फैबाय आरो दाख्लैना बेलेग जायगानि हाजोआव थांदोंमोन खिथाव दं आंनि लोगो दा जों थांबाय थानोसै आरो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो मा नुयो बेखौनो देखायलांबाय थानोसै हाजोनि जिनिसफोरखौ बिराद नै हाग्रा थारलै लामाफ्रा लेवारफ्राथ' दा बुंखा हाजोनि लेवारा बाब गानो नागिरखाया देन्जार फाख्रा सिख्रासो जाखायो नोंगौ लोगोफोर थांग्रोसै भिउआबोथ' बुंनांखाया हाजोनि भिउआ बरिया नै दा थांगासिनो नायनो मोजां मोनसे बुस्थु देखायना होगोन आङो नोंसिनो आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय जरना मोनहांबाय जरना लागायलांसै आरोना जों थांसै बरिया बेबायदि जायगा बरिया जोङो मेन पइन्टआव सफैबाय आरोखि ना मेन जायगा आं मा देखायनो नागिरदोंमोन बेखौ देखायनोसै आङो दा नै दैखौ लाखिगासिनो जोंना लोगोआ सासेया नैबे गोदो मानसि जागानमोन दे नै गोमोरलांजोब्बाय नैलाय बे आफा दावदै ओमफ्राय नैबे माबा मा होनो आसि बिमानि ओमफ्राय नैबे मा होनो नै आं आदै मोजां नुगोना नुवाखैथाय मोजां नुवाखैदां बादामालिबो खाबायना एसे बेनो मानसि जागोन बरियाखा आरोखि नायदो बे खन्द'आवनो मानसि जागाना एलाय बै नै बेनो मानसि जागाना दा थांगोन जों उवाल आगान फुरा थिखिनियाव थांसै आरोखि बेबायदि अन्थाइ गोथाङावनो उवाल देनायनि माबा दङ आरोखि ना उवाल खिबुनि थानाय गोदो अन्थाइ सायाव माइ देयोमोन नामा दा मानसि जागानाव फैलायबाय बेखौ देखायबाय नोंथांमोननो दा गोजौ फारसे दावखोलांसै दा दुगैनोसै आरोखि ना उवाल आगानाव थांनानै दुगैनोसै बिराद मानसि थाङो ओमफ्राय नै बांद्राय गाखोला नालाय मानसिफ्रा दा फुरा हाग्रा जानानै दंजोबो लामाफ्रा दा दुब्लियावनो बेस्थ' थाजोबो मानसिफ्रा बिनिखायनो बांद्राय गाखोनाय जाला हाजोफ्राव आंनि भिडिअआव सोरबा गोदानबा साबसक्राइब खालामना गालां दे लोगोफोर आरो कमेन्ट मोनसे जाय गोदान नै फुरा हाग्रा जाजोब्बाय बेजों खम बन बोख्लायोमोन साइकेलखौ गोजौआवनो थिखोयोमोन बेखौथ' आं मिथियामोन बे मानसि जागोन माबाखौ खिन्थु दा नोंसिनिबो देखायफैनो हाबाय गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरो आं हारसिंल' नायासै नोंसिनोबो देखायबाय आं दासिनो बालागान फुरा गोजौआव गाखोलांसै जों आरो मोनसे बाथ्रा जों जे जिनिसखौ नायनो होननानै जाथावथावबो फैदोंमोन बे जिनिसखौ मोनासै जों बे जिनिसा माबामोन आरोखि ना नेवलि संख्रि बानलु लाबोलायथारदोंमोन ओमफ्राय गैया मा गाबदों हैद फाग्ला फनानै मेवनो फुरा गाखोगासिनो गोबावजों खेनसे गाखोनाय आंबो गबाय आदायाबो ख्रुब मोनजोब्बाय आरो दसे सानसै दसे रेस्ट होफिनसै मोनसे बांद्राय गोजान गैला आरोखि ना मोनसे थियाथारनि बै थांसै दुगैग्रोसै बालागानाव गाखोनायाव गोलोमदै गजोबबाय बैहाय मा गाखोदों बेहाय बांसिन डाबल बैनिफ्राय ओइ माबायदि मजाया बुंनाङा बरियाना मजाया बेबायदि जायगायाव अबहाय मोननो ओइ हावनिफ्राय बेस्ट ना जायगाया हाव सरलपारा खामानि गैया बेस्ट जोंनि लकेल एरियायाव मोजां जायगा दं आरो ना खना गफायाव दुगैनाय बायदि जाजोबखाबाय खिन्थु गोलोमदैजों सफैबाय लोगोफोर बालागान सफैबाय लोगोफोर बे अन्थायावनो ना जायखिजाया अबे साइडआव मोनथाय र' थां एलाय गोदोबाय लोगोफोर नै हाग्रा बायसिनजोबनानै दं आरोखि दंफां लाइफां ओमफ्राय बेनि बालागाना नै लोगोफोर बालागाना गोदोलांगासिनो दे गोदोलांबाय दा बेना बै मोनथाय हमनो हायासै दे दा नैबेनो जानो हागौ जिनिसा आरो बे अन्थाइआ गोथांना ओंखायनो देरगासिनो बिसोर दा मायाव फैदों ना बरिया नै लोगोफोर बे साफामोन आरो आं दहाय जे खोन्थादोंमोन बिफामोनजों बन लांफैनाय खोथा बुंदोंमोन ना नैबे साफामोन मिन्थिदे स्पिड गोलैनाय आरो दैया डेन्जार स्पिड अबे सुइमिं पुल अबे मा जोंना नुबाय सुइमिं पुला लकेल बा दैया नांबानो गोजांस्रिवखायो आरो ओरैबायदि थान्दा फ्रेस मोनबाय देहाखौ दुगैखांनानै साफानो आरो गोजांबायबो थान्दानो मोनबाय दा थांसै दा नेवलि जाहैनोसै जों हाननानै बै गाहायनि बिफां गाखोग्राया जोंना मोजाङै गाखो दे बिराद गोमोनखा नेवलिया बेना राजोब्बाय हनै रावबो नुवाखै दा लांना इनखौ सिखाव गोलैगोन ना माखो नै दानजे गिदिर नुहुरासै नामाथाय दा हानबा देखायनोसै आङो खाथियाव गाखोग्रोथोंसै दे गाखो थाब गाखो हाबला नामा सिखाखौ मोजाङै माबाखा गोलैबो गिदिरथारलै माथो बेना है जाम्बा नेवलिखौनो फिसिबाबो हाया
सिरिथों मोजाङै दान फुरा दानखागासिनो नै हाय फाला फाला नै देनजा गिदिर गिदिर गोमोन गोमोनथार नै लांजोबनांगौलै मोजाङै खोलैथारो बे माबाया दानहरदोब्रा नों वा वा नुवाखै नों नेवलि नेवलि Lo dong. Habonnya semua aja jangan. Tidak. Tidak, gimana? Mày đi đi nhá. Hakala, ada gitu baik. Tarin ini ya kerasa. Udah jauh dengan kampung. Udah jauh. Ủa ngã ủa có đàn máy à ngon cứ bay vào cho nên biết rồi mới mà đây là cái vật chặt cái này. Ok, mà sao mình chưa đi qua.